गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। पुलिस अफिसारफोरा गुबुनखौ जाख्ल'नायनि सायाव हमो एबा खायो, नाथाय बे खेबाव गिदिर गिदिर पुलिस अफिसारफोरा घुस लानाय, रां जाख्ल'नायनि अजदाव खाजादों। बजालि जिल्लानि गासै 4 पुलिस अफिसारफोरखौ सिआइडिआ गुवाहाटीआव सोंनाय फिननाय खालामनो लाना थांदों। मैया सिआइडिआ सोंथि सोंनो थाखाय गुवाहाटीसिम लांदों। बजालि जिल्लानि 4 गेदेर अफिसारफोरखौ बजालि जिल्लानि डिएसपि पुष्कर गगৈ, भबानिपुरनि 2 एएसआइ देबजित गिरि आरो शशांक दास, हाटहाजारकुसि थानानि असि अनुप पातिरिखौ सिआइडिआ एरेस्ट खालामदों। 4 पुलिसखौ जोबथेसालियाव सोबाय सिआइडिआ बिसोरखौ गुवाहाटीसिम लाना थाङो। सासे सुपारि माफिया रुबेल इस्लाम मुंनि सुबुंनि दाय होनाय बायदियै बे पुलिस अफिसारफोरखौ पुलिसआ फुंबिलियावनो लानानै थांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेंटल फरायसालिमानि लांगोनायाव प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै 1 घन्टा धरना हाबाफारि लादों। जोंनो नांगौ थार बिजिरनाय, लाइस्राम लादु सिंहखौ जोंनो नाङा, फरायसाफोरनि इयुनखौ रैखा खालाम बायदि बायदि स्ल'गानजों गोबारै होस्रिखावनानै खुद्रिसारदों। बेंटल फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरा प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै रेशन कार्डखौ लानानै रायजो सरकारा गोदान एसअपि फोसावदों। रायजो सरकारा रेशन कार्डनि थाखाय गोख्रों आयेन दानानै होबाय। बेफोर आयेनफोरानो जादों। सेथियाव दङ, मोनफ्रोमबो दाननि 1 निफ्राय 9 खालारनि गेजेराव एफसिआइनिफ्राय रेशन दखानिया माइरंखौ लांफैथारनांगोन। नैथियाव दङ, रेशन दखानिया एफसिआइनिफ्राय माइरं बोखांनाय सप्तायावनो माइरंखौ रानथारनांगोन, जाय सप्तायाव माइरंखौ लाबोयो। थामथियाव दङ, मोनफ्रोमबो दानावनो 10 निफ्राय 16 खालारनि गेजेरावनो माइरंखौ राननानै हरजोबथारनांगोन। बे सप्ताखौ सरकारि महरै रेशन राननाय सान महरै सानना लानाय जासिगोन। मोनफ्रोमबो दाननि 10 निफ्राय 16 खालारखौ रेशन राननाय सान महरै फालिनाय जासिगोन होननानै रायजो सरकारनिफ्राय एसअपि फोसावदों। उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय भैरबपुर गामिनि लंके मोसाहारिनि बिसि सिसिलिया मोसाहारिया गोब्राब केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै बिसनायाव जानाय गैया, लोंनाय गैया, लोरबां देहाखौ लानानै थांनानै दं। न'खरा मिथिहोनाय बादिब्ला बोरमा मोसौ फानसेयावबो रांखावरि आंखालनि थाखाय बेरामिखौ मोजां डक्टरनाव लांनो हानाय जायाखै होनना न'खरनिफ्राय मिथिहोदों। बेनिखायनो दुखुथिया न'खरा बेरामिखौ फाहामथाय होनो थाखाय बिटिआर सरकार, बर' समाजनि सुबुं अनफावरि बर' रायजो राजानिसिम अनसुंथाइ हास्थायदों। जायफोर सुबुंफोरा हरनो गोसो, गुगोल पे नाम्बार 7086392369 बे नाम्बाराव हरनो थाखाय खावलायहरदों। दुखुथिया न'खरनिफ्राय बर' हारियाव हिनजाव हौवा खारनाया बारानिफ्राय बारासिन जाबोदों। मा जामारदों? मानि जाहोनाव न'खर गोनांखा संसार जानाय रनजिता बसुमतारिया गावनि न'खरखौ गारनानै मानो खारदों? रनजिता बसुमतारिनि फिसाय सुबुल बसुमतारिया सासे गथ'खौ लानानै गोबां जिंगायाव बिसिखौ न'खरसिम फैफिननो थाखाय दुखुजों खावलायहरदों। बे लाजिथावना आरो साननो गोनां जाथाया जादों चिरां जिल्ला थुक्राझार 1 नं सालबारि गामियाव। समाजा मा राहा लागोन? बेबादि जाथायनि सायाव बियो गिदिर सोंथि जानानै थादों। बेनिखायनो रायजो राजाफोरा बे रनजिता बसुमतारिखौ बहाबाफोर नुयोब्ला मिथिहोहरनो खावलायदों। फिसाय सुबुल बसुमतारिया जानबुं अनजिमा 7635948311। उन्दै बैसोआव हाबा जानाय आयेननि बेरेखा फिसायफोरखौ हमनाया मैयानिफ्राय जागायफिनबाय। लखिमपुर, गलाघाट, राङापारा, धुबरी, धेमाजि बेफोर जिल्लाफोराव हमनाया सोलिबोगासिनो दङ। बिटिआरआवबो लासै लासै हमनाया सोलिगोन। रायजोनि गिबि मन्थ्रिया बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ बे मावथांखिखौ लानानै गोख्रों राहा लादों। आयेननि बेरेखा जुलि जानायनि सायाव आरो फिसायफोरखौ हमगासिनो दं आसाम पुलिस बिफाना। आसाम पुलिसआ जिल्ला जिल्लायाव नागिरगासिनो आयेननि बेरेखा हाबा खालामग्रा फिसायखौ।
धुबुरी जिल्लायाव खमैबो सा 2,000 आयेननि बेरेखा जुलि खालामनाय फिसायनि फारिलाइ मोननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।